손보접하니 양을 먹한시 강내제라고 그녀야 만나는 거 보는 날 깜짝아 Islam của má kontak alamanesi. Beberapa bandu funane, angku bizuna hagan bagi sangge. Nesur haza, kiangku kapta ziki kalamabu. Zebbe ikon sana ugiange. Ayo, masih bisa bantu nunganda. Jauh selain itu nyau gaya yang mencirinya. Hei, hama asal itu jauh ini. 하긴 이만 반도 풍법 제빨 오blaba anu babe iku zanya 왜 뭐지? 니코는 전하네 마야 세안에 anu babe 이 키스는 한다 아유 에이 파피 불에 걸고 하는 소리 안코 삐 불바디 가는데나 아이 내가 저 있는 거 파피 인정 아이 내가 삐 불에 이코 갈라나 하야 니 소리 Jadi, siapa kalam haya dengan ke ikut kalam haya. Adai, alo sebang. Yo, hamba lema ya. जाबाय दे जुदि जाबाय दे मा सोरां बेबायदि दावराव दावसि खालामनानै माथो मोनबावनांगौ जाखो मोनसेथ' सोरां आं जेबो दावराव दावसि खालामाखैमोन दाथ' जाबायना आरो नोंथ' मा खालामनांगौ खालामखाबायानो माथो जाखो सोरां दा नोंहा देहायाव नांदों नामा रायलायनायनि गेजेरजोंबोथ' जायोना माथो बेला बुला बुसि बेलाय होनबालाय नोंबो लाबाव बांद्राय नङा दे जुदि नैलै आंनो बाराखौ बारो लाबावनो सुकुर खालाम सोरां नोंखौ माया बायदि बुबावाखैसो आङो बांद्रायथारबाय नोङा माया माबा माने जुरि नोंखौ अननानैसो आखाइ होआखै दे आङो नैसो नोंनि आखाइ होनायखौ गिगोन आङो दाबो नोंसिनि साजाया बाखि दंबावो सोरां मायाखौ बुनांलांखाबायना आङो मिनिनोसो ओंखारबाय आं सोरां हिन्जावखौ बुनायखाय हौवाना खिथुआव अरनांदोंहाय मा आयो नोंनि हिन्जावखौथ' मा खालामबावगोन आं मिथिबायना बांद्रायथारो नोंनाबो मिथिबायना मानसिफोरथ' बिदि खालामा नामा सोरबा रागा जोंमालाय नोंखौ फिसाय होननानैसो अननानै थाबावदों आं मिथिबायना नङाबा नोंखौबो गारनाय नङामोन खोथा बुंनो फैदों बे आंनि सिगाङाव दासो समायदों हौवा हिन्जाव सानैखौबो माथो होनो रायजोफोर दासो सानैखौबो नै आइफोर आफाफोर रायजो राजाफोर माथो खालामबावनो आंनि जिउखौलाय गोदोहाय आंनि फिसायनि हिन्जाव गोदायखौ बरायनो मोनाखैमोन ना बेखायनो दिनै नोंथांमोननि गेजेरावनो साइ बरायनोसै आं सानैखौबो बेफोरबायदिखौथ' दोखो दामनांगौसोहाय सानैखौबो हिन्जावखौ सानै लागासै बेलाय माथो होनबावनो आंनि जावैसोखौलाय जावैसो होननोबो लाजिसैसो आङो औहाय आब' हा बेफोरबायदि हौवाया हौवा नङाहाय बोरैथो लासिंसिं जाया जानो नै आंनि फिसाय सोरां माथो जालायखो दालाय लाजिनाय मोनदोंना मोनाखै जाखो सोरां लाजिनायखौनो बावबाय आं मानो लाजिनो रोङा आरोना आयौ हाबाब बेखायनोथ' बिदि मानसियानो ओमफ्राय मोजां मोनबाय दा गोसोफ्रा नै आइफोर आफामोन रायजो राजाफोर आंथ' बेबायदि जेबो दावराव खालामनो गोसो गैखायामोन आरो आंथ' सिरियानो थाखाबायमोन नोंथ' नै दाख्लैसो फैफिनदोंमोन सिरिना आराम फिसालाजों आरो आंथ' दावराव खालामनो गोसोब्ला सिगाङावनो खालामगौमोन जेब्ला आंनि हौवाया हिन्जाव गोदायखौ लादोंमोन नाथाय बै समावबो आं सिरियानो थाखादो बेनिफ्रायनो गोजान थाखाबायमोन आङो नाथाय बिसोर हौवा हिन्जाव सानैबो आंनि जिउ दायो फैफिननानै मालाय सिरि थाखानायखौ एखेबारे दावराव दावसि खालामफैदों बिसोरसो
जुदि अब्लालाय मानोथो गारनानै थांखानाय फिसाइखौलाय गावनि न'आव लिंहरनानै हर दोनबाय थाया नोंलाय बैसो थादो फाग्लि हिनजाव नोंनि थाखायनो जाजोब्बायना बेफोरो आयौ नुदो खुगाफोरानो नाजाखाया दासिमबो गोरा गोराबावसोहाय नै औ हाजों गोनाङावनो बेफोरबायदि गोरा गोरासो जाबावदों बियो लाजिनो रोंगोना रोङा जाखो सेन्देलनि माला गानो जालायनानैलाय नोंसोरो खोनासंनानै लाखा जोंखौ बेफोरबायदि नोंसोर हमना दोनबाय थानो हाया नोंसोरखौथ' सासे नायजोबगोन आं गासैखौबो बे जायगानिफ्रायल' ओंखारनो होग्रोना नुदो रायजोफोर मासो होनबावदों बियो नै हिनजाव बांद्राय दुगि देखायनाङा बेवहाय नों जोंनि गेजेरावसो दङ दायो मिथिदों ना जों नोंखौ गिगोन नामा हा गिगोन जों नोंखौ आरो गोख्रै खोमाया खेबफिननान बेर गासैखौबो नायफिनजोबखागोन दा आङो नोंनि थाखायनो मा जानांगौ मा जाखो मोनथिबायना माया बेयाव आंनिल' दाय गैया नोंनिबो दाय दोङो फैबाय नालाय फैबाय नोंहा सिरि सिरि थांनो हायामोन नामा दसे थाफैबाय थानोसै ना बेवहायलाय बुंखागोनथ' आङो जुदि फैनायखाय सोरां दा मोजां मोनबायना ओमफ्राय साजा मोननानै ओहो नङा सोरां साजाखौथ' मोनबावाखैसोना नोंसोरो मा होनखोलै जुरि नङाबालाय माथो सोरां दाबो साजाखौनो होबावाखैसो आङो थि थानाङा जुरि बे हिनजावनि दाया मिथिदों नामा बे मिथिखायोमोन बे हौवाया हिनजाव दंखायो होननानै अब्लाबो बे फैदों जोंनि जिउआव हिनजाव गोदाय लाग्रा नोङो हो नुखानांगौहाय हिनजाव हौवा सानैखौबो बिसोरखो लाजिनो रोङि हिनजाव आयौ हामाबायदि हिनजाव जाखोसै नोंलाय सासे हिनजाव थाखानायजों फैनो लाजियासै नोङो एखेबारे नों बायदिखौथ' सोरबासिम हाथाय गलायनांगौ ना मिथिबायना बेबायदिखौलाय सिगां समावथ' आंबो सिरियैनो दङमोन जेबो बुङासैमोन नाथाय दा बे हिनजावा आंनि फिसाजोनि जिउआव फैफिननानै खम दावराव दावसि खालामफिननो हमहांदोंसै जोंखौ गोबां बायदिसिना बुंफैबावदोंसोहाय बियो बिनि बेफोरबायदि बुंनाय एसेबां हिम्मत जों थासान्दियावथ' जों बेफोरबायदि माब्लाबाबो जानो होआ हौवायाबोथ' हौवा लाजिनो रोंखाया होनदों नामाहाय दासो बुंनानै माथो खालामनो हाबावनो जानांगौ जाखाबायना दे आरो जोंखौ थांनो होदो हौवाखौनो बुंथारनोसैहाय आङो नै हा गोदोबो बिनि थाखायनोथ' फारिलाइ बिसिनो नागिराखैमोन नोङो दावराव दावसिनो दा नुबायना रायजो राजाफोर बे आंनि जावैसोनि आखलखौ गोदो आंनि फिसा हिनजावखौसो गोबां दाय होथारदोंमोन दिनै नोंसिनि गेजेरावनो बे हिनजावखौबो मोनसे गोसोखांबाय थानाय मोनसे साजा होनानै दोनखागोन आङो जाय साजाखौ बियो माब्लाबाबो जिउआव बावनो हानाय नङा हायसे मोजां फिसाला मोनबाय बिसियानो एसे मोजां हावब्लालाय बे हिनजावखौलाय मानोथो बाव गारदो आरोहाय नोंसोरखौथ' मिथिंसो लिंफिननांगोनहाय जोङो औ हावब्लासो थिग जासिगोन बिसोर सानैबो एबार हले मिथिङावहाय नोंसोरखौ दोखो दामनायसो जागोन बाराखौबा मोजांबासो मोजां जोंजोंबो ओरैनोबोथ' रायलायजायोब्रा माथो बेफोरबायदि खालामनांलायगौ जाखो मा मिथिं सिथिं बेलाय जों मिथिङाव फैया आरो मिथिं लिंनो हाया नोंसोर जोंखो जोंहालाय हाबा जानांगौ सिगाङावनो जाखाबाय दासोलाय मानि बेलाय सोरां बेनोथ' आरो माया नोंनि थाखायनो सब जाजोब्बाय गासिबो बहा बारग'नो हानो नोंसोरलाय हा मानसि गैया सानदों नामा नोंलाय नायगासिनोसो दङ जोंबो र' आरोथ' नोंसोर मिथिङावबो फैखाथारनांगोन सानैबो माहाय हामालायनि जिउखौ बेबायदि धंस' खालामग्रा नोङो हिनजाव खुसि हिनजाव नोङो नोंसोर जोंखौ जुदा खालामनो हाया माथोसै हाजारखि बु मिथिं खुं आं गिया नोंसोरखौनो नोंसोरलाय बेबायदि सिन्देल माला गानोबालाय मा जादोंसै आंखौलाय आंहा हाबा जानायखौ नोंस्रा मेगन सादो बुंलाय मेगन सादो नोंसोरो मालाय आंना हौवायानोबा आंखौ गोसो थोनानै लाखादों दा बाला सोरां मोनगोन सोरां नोंबो दा देरा जाबाय दाथ' आरो नोंसिना बुंनांगौआबो जोबखाबायना हिनजावाबोथ' साजा मोनखाबाय दा आंखौबोथ' आरो साजा होखाबायानो न'आव थांसैब्रा हगारदो सोरां खारनो सानदों नामा नोंलाय मानोथो खारनांगौ जाखो नोंसोरलाय आंखौ हमफिनखागोन दा बेसेबांथो गोबाव दोनबाय थागोन जोंखौ बेफोरबायदिनो नोंसोरखौ पुलिसनोसो हरजोबगोन दे आङो बाराखौबा जोंखौ पुलिसनो हरनो नोंखौनो हरबालाय जोङो नोंसोर सानैखौबो हरबालाय आरो नोंहाथ' हिनजाव थाखानानै हिनजाव लानायनि दाय दंखाथारो आइयाबो दाबो फैया आरो
थांबाय बियो आंबो थांथारगौमोन ना आथ' बेसोर आंहाबो थांनोना थाङाखैबा न'आव आबैयाबो दाबो फैया ओमफ्राय आइयाबो फैयाखै दाबो गासिबो अबावथो थांदों बिसोरो आंबो थांबासोमोन दा आजा सना मा खालामदोंबा नों आदै आंकोल नों फैफिनबाय आरो औ सना नोंनिफ्राय गोजानावलाय बहाथो थांनो आंलाय नंगौ माथो गावखौनो गोसोखांबाय थायो नालाय आंबो आथ' एसे खामानि दंमोन नालाय बेखायनो थांदोंमोन आंबो ओमफ्राय आइमोनालाय मानोथो फैयासै आबैमोनहाबो आइयाबो बिसोरो राजा बिसोर दा फैगोन ना बेखौनो आंना फैबायसो नंदोंमोन आरो सना होमबाबोथ' आं फैबायना जोंहा सानैजों थागोन रा आरो सानाबा दिनै बुंनाय नों बेयाव फैनानै साबसिन मोनदों ना हजों थाबा साबसिन मोनामोनलाय आंना बेयाव थानानै मोजांसिन मोनदोंमोन आबैमोनखौबो लोगो मोनबाय ना मादैबो दङ आदसा होमबाथ' हजों थांफिननो बासिगोन नामा आंनि आबा साना ना आंथ' बाया दा आंथ' आबौखौबो गोसोखांबायसो हारसिं जाबायना बियो अह नंगौथ' र' आबौआथ' हारसिं जाबाय दा नोंसोर गासैबो फैजोब्बायना बेयाव बेनोथ' होमबा दा आइ फैबा जोंहा आबौनो फन हरनोसै ना माथो होनो जागोन दा नाथाय आइयासो दाबो सफैया फैगोनथ' र' आंथ' नोंनि आइया बुंहरखादों दा आंनि सानाबाजों थाबाय थाथ' होननानै होमबा आं आइजों थांसै नामा आंकोल नों दोनलांदों आंखौ नाङा दे राजा जोंहाथ' आरो न'आवनो थागोन ना आइमोना एसे बे खामानियावसो दंहैयोथ' बेखायनो आरो आंबो थांगौमोनथ' आइजों माया बरिया नांदों दा जोंनाव फैनानै नांदोंथ' र' बरिया नांदों नोंथ' आंखौ मा खालामखो अब्लाबो आं जेबो मोनाखै दाबो मिथिबायना जेरि आलेले आच्छा नंगौना सना ओइ आइफोर आफाफोर जेबो मोनबावाखै सोनो दाबो बियो आंजों बुजाबाय बानलु गोरान फुनजाबाय अब्लाबो बेखायनो आङो बेखौ मोनसे साजा होबावनोसै जेब्लायबो गोसोखांथि जानानै थाबाय थादों बिनि जिउआव बेयासो गिया माथो आं नोंनि गासैबो साजाखौनो जेरि गिया बेखायनोथ' बुनो मालाय बेसे बुनो नङा होनबा दाथ' आरो बुबाबो सानोनो रोंलाबा नोंना बेखायनो नोंनि साजाफोराथ' बिराद खमसै आरोना माया नै सोरां गाज्रि मोननो नांला नाथाय नोंनि हिन्जावखौ साजा होनोसै आङो ओइ नों जुदि आंखौ दुखु दा मोनसै गाज्रि दा मोनसै दे सोरां दे मा खालामबानो जाबायना हौवा नङालै नोंबो मिथिबायना सोरां मा होननाय जाखो बेलाय नोंनि थाखायनो जाजोब्बायना माथो खालामनो हाबावनांगौ आंलाय आंहानोथ' खोमा खेबनांगासिनो आरोबा नै जेरि गिया माथोसै आं नोंखौनो दहायनाबा बानलु गोराना बांद्रायखौनो बालौआ एसेल'सो आलौदों दा आयै एसेल'सो आलौबावदोंनो बेखायनोथ' साजाखौ खम मोनबाय थादों आङो र' डक्टर सार ओइ जेरि फाग्लि डक्टरखौलाय मानांगो डक्टरालाय मा खालामनो हानोसै आरे बाबा एसेथ' नेथ' मानिथो हांखुर सोरथो मा जायामोनबा फैबायमोन नै आङो आरे सार जाथ'वाखै र' दसे नेथ' आरो सोरथो मा जादोंबा जादों नङा सार जागोनसो माने ओइ जेरि मा खालामजादों बेलाय बियो ओरैबायदि डक्टर सार जागोन माने मा जागोन माथो खालाम सानबावगौब्रा नोंलाय जुदि जाबाय दे है थौआ सिरि था नोङो माहाय बिराद माने दुखु मोनसोदों नामा हिन्जावखौ बेफोरबायदि हालोदाव नुनानै मा खालाम होमबालाय माथो बेफोरबायदि बुंबासो समायो माथो खालाम सानना दोनो ओमफ्राय बे ओरै माया अरे बाप रे बचाओ बचाओ आंखौ बचाओ Eh dokter Masa mau kena Asia Masa mau kena Asia Ayo Aduh
아유 안 기발래 안 당실래 뭐하 카드 나이난거 페이스나 토비칭세 안 기자네 농달리 비에 구분 독별권을 링 온다는 소리 아이들이 막 하는 게 능리 아시구나 턱 쓰러단 수가 양해